खुलुमबाय फ्रेंड्स नोंथांनाव भारत सरकारनि मोनसे योजना गोदान योजना मोनसे अग्निपथ योजना बा अग्निपथ स्कीम बे मोनसे रिक्रुटमेंट स्कीम डिफेन्सआव आर्मी एयारफोर्स नेभियाव माखासे रिक्रुट खालामनो थाखाय मोनसे गोदान स्कीम लानानै फैदों भारत सरकारा 2019 निफ्राय कोविड-19 नि थाखाय रिक्रुट जायाखैमोन नाथाय बोसोराव 60,000 50,000 बेबायदि रिटायार जालांबाय थादों नाथाय बे बोसोरथामाव रिक्रुट जायाखैमोन आरो बेनि थाखायनो जेसेबां हायो गोख्रैयै रिक्रुट खालामनो थाखाय मोनसे गोदान स्कीम लानानै फैदों आरो बे स्कीमानो जाहैबाय अग्निपथ स्कीम अग्निपथ योजना गोदान डिफेन्स रिक्रुटमेंट पलिसि बियो बेनि गेजेरजों आर्मी नेभि एयारफोर्सआव रिक्रुट खालामनाय जागोन नाथाय बे स्कीमा मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना ए टु जेड मिथिनो गोनांबा बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन नोंथांमोना गमामायैनो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो नाजागोन बे गमामायैनो माबायदि स्कीम बे स्कीमनि थ्रुयै माबायदि रिक्रुट खालामथांबायदों बेनि सेलारिया बेसेबां जागोन बेनि सम खोन्दोआ बेसेबां जागोन बेयो मा बेनि रिटायारमेन्टनि उनाव मा मोनगोन पेन्सन दंना गैया बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ नोंथांमोना गासैबो मिथिनो मोनगोन आरो बेनि थाखाय जाबायदि दावराव दावसि जाबाय थादों जाबायदि रायट जोनोम जाबाय थादों जाबायदि गं 12 ट्रेनखौ सावनानै सेवहांगार खालामदों माखासे बेबायदि डिफेन्सआव जइन जानो मोजां मोनग्रा सेंग्रा सिख्लाफोरा नोंथांमोना नुगासिनो थादों आरो बिहाराव बेबायदि जाथाय गोबां जानायखौ नोंथांमोना नुदों गमामायैनो बे योजनाखौ पार्लियामेन्टआवबो दैखांनाय जायाखै बेनि सायाव जेबो डिबेटबो जायाखैमोन बेनि सायाव जेबो सरकारा व्हाइट पेपारबो जारि खालामाखै आरो बे बाथ्राखौ गिबियावनो पाब्लिकनोबो खिन्थाग्रोनाय जायाखै अकस्मात बेखौ इउनियन केबिनेटआ भारत सरकारनि इउनियन केबिनेटआ 14 जुन खालि 2022 मायथाइ माने एप्रुभ खालामदों आरो बै एप्रुभ खालामनायनि नेक्स्ट डे खालि बेखौ फोसावदों आरो बे फोसावनायनि अखानायैनिफ्राय 16 जुननिफ्राय गिलु बालु भायलेन्ट मोनसे धरना बुफाय बुसि दावराव दावसि नोंथांमोना नुगासिनो थादों गमामायैनो बे मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों नोंथांमोना गमामायैनो मिथिनो हागोन जुदि जोबजासिम बे भिडिअखौ नायोबा बयनिख्रुइबो नायनो गोनांसिन बाथ्राया जाहैबाय बेयाव रिक्रुट जानो थाखाय जि एज लिमिट बेयो 17.5 इयार्स थामहिनबा 17.5 बोसोरनिफ्राय 23 बोसोर गिबियाव 21 बोसोरमोन नाथाय बेखौ गोबां धरना जानायनि थाखाय 23 बोसोर खालामबाय आरो बेनि जि टेन्योर बे साख्रिनि जि सम बे जाहैबाय मा 4 बोसोर आरो बेयाव 6 मासखौ गिबि 6 दानखौ ट्रेनिं होगोन आरो बे ट्रेनिंआ आर्मी नेभि एयारफोर्सफोरखौ जाबायदि ट्रेनिं होयो बेबायदिनो ट्रेनिं होगोन बेबायदि बुंदों डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बेबायदिनो बुंदों राजनाथ सिंह बिथाङा बेबायदिनो बुंदों आरो उननि 3.5 बोसोरा जाबाय बिथांनि डिउटि जागोन आरो जायफोर बिथांमोना बेवहाय सिलेक्ट जागोन बिथांमोनखौ बुंगोन अग्निवीर मोननैसो बेसिक की पॉइंटआ जाहैबाय बेवहाय आर्मीनि सोल्जार्स नेभिनि सेलर्स एयारफोर्सनि एयारमेन रिक्रुट खालामनाय जागोन मोनसे गोदान रेंक बेयो मोनसे गोदान मिलिटारि रेंक होनना बुंनांगोन बेखौ बेयो कमिसन अफिसारनि सिंनि लेभेलनि मोनसे रिक्रुटमेन्ट होननानै बुंदों आरो बोसोराव 45,000निफ्राय 50,000सो बेबायदि थिसननाय थांगोन आरो 2022 आव 45,000निबो बांसिन बेबायदि थिसननाय टारगेट लादों आरो बोसोराव बेयो प्राय खननै जानो हागौ मोनसे टारगेट आरो खननै थिसननायनि टारगेट आरो रिटायारमेन्टनि उनाव 25% अग्निवीर बिथांमोनखौ पार्मानेन्ट केडार हिसाबै थिसननाय जागोन नाथाय बाकी 75%आ मा जागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना जोबनायाव मिथिनो मोनगोन भारत सरकारा थारैनो मोनसे डिसिप्लिन लाबोनो थाखाय जोंनि इन्डियान सुबुंफोरनि गेजेराव मोनसे डिसिप्लिन लाबोनो थाखाय बायदिसिना मोनसे मोजां थासारि भेल्युखौ बुजिनो थाखाय बेसेनखौ गावनि जिउनि बेसेनखौ समाजनि बेसेनखौ हादरनि बेसेनखौ बुजिनो थाखाय बे बिथांखिखौ लाबोदों बेबायदि राजनाथ सिंह बिथाङा बुंदों नाथाय गुबै बाथ्राखौ जों दा बेवहाय बुंनो हाया आं पलिटिकेल बाथ्रा नोंथांमोननो बुङा जायखिजाया 4 बोसोरनि उनाव 25%खौ थिसननायनि बाथ्रा बुंदों बाकी 75% थाखायबो होम डिपार्टमेन्टआ गुबुन गुबुन बिथांखि लादों बेबायदिनो स्टेट लेभेलनि सरकारफोरा गुबुन गुबुन बिथांखि लादों नोंथांमोना उनाव बुंगोन नोंथांमोना गिबियावनो सेलारिनि एसे हिन्ट्सखौ होग्रोबाय नोंथांमोना उनाव मोजाङै बुजायगोन आङो सेलारिया माबायदि जागोन बेवहाय नोंथांमोना गिबि बोसोराव नुनो मोनदों 30,000 नाथाय बेवहाय आखायाव मोनगोन 21,000 बाकी 9,000आ सेनानिधि जि पेकेज दं बे सेनानिधियाव थांगोन बेखौ नोंथांमोना उनाव बुंगोन नैथि बोसोराव 33,000 मोननांगौमोन नाथाय मोनगोन 23,100 बाकीखिनिया सेनानिधि पेकेजाव थांगोन बेवहाय माने नोंथाङा मा खालामनांगोन कन्ट्रिबिउट खालामनांगोन आरो बेबायदिनो थामथि बोसोराव 36,500मोन नाथाय 25,580 बेबायदि आं होनाय नुदों नाथाय बियो 25,550 जानांगौ आंनि हिसाबाव आरो बाकीखिनिया मा जागोन सेनानिधि पेकेजाव
कन्ट्रिबिउट थांगोन आरो बेबायदिनो ब्रैथि बोसोराव 40,000 जागोन नाथाय बे 40,000 नि 28,000खौ नोंथाङा मोनगोन बाखि 12,000आ सेनानिटि पेकेजाव थांगोन आरो बेबायदि मा जाहैगोन मोनसे समाव नोंथाङा 4 बोसोर रिटायार जानायनि उनाव माबा मोनसे नोंथाङा मोनहैगोन फ्रेन्ड्स बेखिनियाव नोंथांमोना आङो सेलारि प्लास सेनानिटि कन्ट्रिबिउसनखौ टटेलि बुंनो नागिरदों जानो हागौ गोबां नोंथांमोना सेलारिनि सायाव सानदों जे 4 बोसोराव मा मोनगोन मा मोना नोंथांमोना आं दासो बुंखांबाय गिबि बोसोराव बेसेबां मोनगोन नैथि बोसोराव बेसेबां मोनगोन थामथि बोसोराव बेसेबां मोनगोन ब्रैथि बोसोराव बेसेबां मोनगोन बेबायदि मोनब्रै बोसोराव बेसेबां मोनगोन बेखौ नोंथांमोना खिन्थाबाय बेवहाय नोंथांमोना ब्रैथि बोसोरनि जोबनायाव बेसेबां रां मोनगोन रिटायार्डनि समाव बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बेवहाय नोंथाङा गिबि बोसोराव 30,000 मोनगोन गमामायैनो नोंथांमोना नुदोंमोन 30,000 आरो बे 30,000नि मादाव 21,000खौ नोंहा हेन्ड केस हिसाबै मोनगोन बाखि 9,000आ सेनानिटि कन्ट्रिबिउसनाव थांगोन आरो जेसेबां नोंथाङा कन्ट्रिबिउट खालामगोन नोंथाङा 9,000 कन्ट्रिबिउट खालामगोन सरकाराबो समान 9,000 कन्ट्रिबिउट खालामगोन मोन्नैदो लोगो नांनानै मासाव फार्स्ट बोसोराव बेसे 18,000 कन्ट्रिबिउट जागोन सरकारनिफ्राय आरो नोंथांनिफ्राय माने 30% नोंथाङा कन्ट्रिबिउट खालामगोन आरो बाखि गुबुनखिनिखौ सरकारा कन्ट्रिबिउट खालामगोन आरो नैथि बोसोराव नोंथाङा कन्ट्रिबिउट खालामगोन माबा मोनसे बै कन्ट्रिबिउटखौ सरकाराबो बेसेबां खालामगोन नोंथांमोना नुनो मोनदों आरो टटेल बेबायदि 4 बोसोराव टटेल थाङै थाङै नोंथाङा कन्ट्रिबिउट खालामगोन 5.02 लाख 4 बोसोराव आरो सरकाराबो समान कन्ट्रिबिउट खालामगोन 5.02 लाख मोन्नैदो लोगो नांना बेसेबां कन्ट्रिबिउसन जागोन 10.04 लाख नाथाय नोंथाङा 10.04 लाखल' मोना 11.71 लाख मोनगोन 11,26,000 रां मोनगोन नोंथाङा रिटायारनि समाव माबोरै मानो होनबा नोंथाङा जेसेबां कन्ट्रिबिउट खालामदों बा सरकारा जेसेबां कन्ट्रिबिउट खालामदों बेखिनिनि सायाव मोनसे सुदबो होगोन सरकारा आरो बे सुदखौ लाफानानै नोंथांनि कन्ट्रिबिउसन सरकारनि कन्ट्रिबिउसन टटेल गोरोबनानै जाहैयो बेसेबां 11,71,000 बेबायदि जाहैयो नाथाय बे जि गोदान रिक्रुटमेन्ट जि पलिसि बा स्किम बेवहाय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना नोजोर बा नुगोन बेखौ पार्लियामेन्टआव राइज खालामनाय जायाखैमोन बेनि सायाव व्हाइट पेपार फोसावनाय जायाखैमोन सरकारा आरो बेखौ पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटि अन डिफेन्सआवबो सावरायाखैमोन पाब्लिकनिबो इनफरमेसन होग्रोनाय जायाखैमोन सरकारा हरखाब बेबायदि बेखौ एप्रुभ खालामदों 14 जुनाव आरो बेवहाय मोननैसो डिसएडभान्टेजबो नोंथांमोना नुनो मोनगोन जाबायदि अल्ड स्किमाव जा सुबिदा दंमोन बे गैया जेरै माने बुंनो थाङोबा बेखौ थामहिनबा बेखौ बाइपास खालामनाय जादों बेवहाय साख्रिनि जि सम 15-16 बोसोर नङा होमबा जेनेरेल सिपाहिफोरनि साख्रिनि समा 15-16 बोसोरालागै थायो जों बेबायदि मिथिनो मोनो नाथाय बेखौ बेसेबां खमायनाय जादों 4 बोसोरालागै आरो बे मोनसे कन्ट्रेक्चुअल टाइपनि साखरि बायदि जाहैदों आरो लोगोसे बेवहाय पेन्सन गैया आरो माखासे बेनिफिट्सफोरा गैया जाय रेगुलार बा पार्मानेन्ट केडारफ्रा मोननो हानाय बेबायदि माखासे सुबिदाफोरा गैया बेनिखायनो बेवहाय माखासे बिथिङा गैया बेबायदि आं बुंगोन नाथाय सरकारा माखासे सुबुंफोरखौ सान्त्वनाबो होनो नाजादों माखासे सुबिदानि बाथ्रा बुंदों नङा होमबा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ माने बेवहाय मोननैसो डिमेरिट्सआ बेनो आरो बेखिनियाव नोंथांमोननो माखासे एडभान्टेजखौबो बुंनो नागिरदों डिसएडभान्टेजखौथ' नोंथांमोननो खिन्थाबाय माखासे एडभान्टेजखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन जानो हागौ बै खिन्थानायफोराव खायसेया थालांदोंबो जानो हागौ मोनफा मोननै एसे एला रंबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना थुलमुलै खिन्थानो नाजागोन बेवहाय मा मा एडभान्टेज दं होननानै सरकारा बुंबाय थादों आं बुंनाय नङा बेयो सरकारनि बुंनाय सरकारा मा एडभान्टेज दं बेखौ नोंथांमोना पइन्ट टु पइन्ट नायबा नुनो मोनगोन आजिरा मोननायफोरा पाब्लिक सेक्टर सिआइपिएफ स्टेट पुलिस बायदियाव प्रायरिटि मोनगोन रिजार्भेशनबो थानो हागौ रिजार्भेशनाव बिसोर दासिम थिग जाथ'वाखै माखासे दाबि खालामदों सुबुंफोरा जे 12% 10% सामथिं पार्सेन्ट बेबायदि रिजार्भ थानांगोन होननानै बेनिखायनोथ' धरना जागासिनो थादों नोंथांमोना नुदों आरो एज लिमिटखौ नोंथांमोना मिथिबाय 21 निफ्राय 23 खालामबाय खम रेटआव लन मोनगोन बेबायदि राजनाथ सिं बिथाङा बुंदों 4 बोसोर आबुं जाब्ला 11.71 लाख रां सेनानिटि पेकेज मोनगोन बेखौ नोंथांमोननो बुंखांखाबाय माने थुलमुलै बे एडभान्टेजआ बेनो आरो रिटायारमेन्टनि उनाव 25% अग्निवीरफ्रा पार्मानेन्ट केडार थिसनजागोन एज लिमिट फर एनरलमेन्ट बा बेवहाय एनरलमेन्ट होनालासिनो रिक्रुटमेन्ट होनबा मोजांसिन जागौमोन 17.5 to 23 इयार्स रिटायारमेन्टनि उनाव स्किल सार्टिफिकेट मोननो हागौ जुदि मेट्रिक पास जानायबा इन्टारमिडियेट सार्टिफिकेट मोनगोन आरो इन्टारमिडियेट जानानै जुदि हाबदोंमोनब्ला साख्रियाव डिप्ल'मा सार्टिफिकेट मोनगोन बेबायदि आरो माखासे स्किल सार्टिफिकेट मोननो हागौ गुबुन गुबुन बिभागाव बिदिब्ला बेवहाय जोङो मोजाङै नोजोर होबा मोननैसो एडभान्टेजबो दङ नाथाय डिसएडभान्टेजबो माखासे दं बेवहाय
आरो बेनि जि एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेखौबो नोंथांमोना एसे नायनानै लादो। बे एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव नोंथांमोना गोलैगोन ना गोलैया मोजाङै नोजोर होबा नोंथांमोना बुजिना मोनगोन। आरो मोनसे बाथ्राखौ बेवहाय मिथियानो जायाखै एसटि अबिसि एससि फोरनि थाखाय माबाफोर बैसोनि बेबायदि खमायनाय जाबायदि 5 इयार्स खमाव जोङो एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा? 5 इयार्स बाराबाबो जों एप्लाइ खालामनो हायो। 5 इयार्स बारा जायोबा 5 इयार्स खम हिसाबै जों एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा? बेबायदि रिलेक्सेसन दंना गैया बे बाथ्राखौ खिन्थु आं मिथिनाय जायाखै। जुदि नोंथांमोना मिथिगौबा कमेन्टआव लिरबानो जाबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना हमनो हाबाय। नाथाय नोंथाङा जुदि बै 4 बोसोराव जुदि डेथ जायोबा बबेबा बम ब्लास्ट जानानै गावलायनानै जायखिजाया नोंथाङा जुदि डेथ जायोबा बिनि थाखाय मा स्किम लादों सरकारा मा थांखि लादों बेखौबो नोंथांमोननो खिन्थानो जुदि डेथ जायोबा नन कन्ट्रिबिउटरि लाइफ इन्सुरेन्स आप टु ₹48 लाख आरो लोगोसे बेजों एडिशनेल एक्सग्रेसिया 44 लाख फर डेथ एट्रिबिउटेबल टु सार्भिस बेखौबो नोंथाङा मोनगोन। आरो लोगोसे पे फर आनसार्भ पर्सन आप टु 4 इयार्स इनक्लुडिं सेवा निधि पेकेज माने नोंथाङा जुदि साख्रि कमप्लिट खालामाखैबा बै कमप्लिट खालामैखिनिनिबो माबा मोनसे मोनगोन आरो बिजों थागोन सेवा निधि पेकेजाबो। माने टटेलि बुंनो थाङोबा बे मोनथाम पइन्टखौ जों जुदि इनक्लुड खालामबा लाफायोबा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय 48 लाख लाइफ इन्सुरेन्स आरो लोगोसे बे 44 लाखसोबो थाबाय आरो लोगोसे सेवा निधिनि 11.71 लाखसाबो थाबाय आरो टटेल बायदिसिना बेबायदि गोरोबनानै 1 crore सामथिं जायो आरो बेखौ मोनगोन फेमिलिया थैयोबा न'खरा मोनगोन बेखौ बेबायदि सरकारनि बुंनाय। आरो डिसेबिलिटि कम्पेनसेसनबो लाखिदों सरकारा। बे डिसेबिलिटि कम्पेनसेसना जाहैबाय नोंथाङा जुदि माबा मोनसे बमा बेरफ्रुनानै गुलि नांनानै जुदि डिसेबल जायोबा माबा मोनसे जाहोनाव नोंथाङा जुदि डिसेबल जायोब्ला बिनि थाखाय मोनसे कम्पेनसेसन लाखिदों सरकारा आरो बे कम्पेनसेसन बादियै कम्पेनसेसन बेस्ड अन पार्सेन्टेज डिसेबिलिटि लेट डाउन बाय मेडिकेल अथरिटि डक्टरा नोंथांखौ नायगोन नोंथाङा बेसेबां पार्सेन्ट डिसेबल जादों बै हिसाबै नोंथाङा एक्सग्रेसियाखौ मोनगोन। आरो वान टाइम एक्सग्रेसिया अफ ₹44 लाख फर 100% डिसेबिलिटि नोंथाङा जुदि 100% डिसेबल जाबायबा नोंथाङा 44 लाख एक्सग्रेसिया मोनगोन माने नोंथांनि फेमिलिया नोंथाङा मोनगोन आरो 25 लाख मोनगोन जुदि 75% डिसेबल जायोबा नोंथाङा आरो 50% जुदि डिसेबल जायोबा नोंथाङा मोनगोन 15 लाख एक्सग्रेसिया मोनगोन नोंथाङा। स' बे जाहैबाय मा डिसेबिलिटि कम्पेनसेसन सरकार बेबायदि माखासे बाथ्रा लाखिदों। नोंथांमोना जिखिनि आंनि थौले मेलेमजों हायो बेखौ आं बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना हमनो हाबाय सेलारियानो जा बेनि एडभान्टेजआनो जा डिसएडभान्टेजआनो जा आरो बेसेबां थुलमुलै रां मोननो हागौ नोंथाङा बेफोरखौ नोंथांमोना स्क्रिनावबो मोनफा मोननै स्क्रिनशट होदों बबेबा निउस मिडियानिफ्राय लानानै नोंथांमोना स्क्रिनशटबो होदों। स' बेबायदि मा मोननो हागोन हाया नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय गाव गावनो हमनो हाखाजोब्बाय जानांगौ। मोनसे बाथ्राया नोंथांमोना बुंनो थालांबावदों जि सेवा निधि पेकेज 11.71 लाख रुपिस मोनगोन बेयो मा जागोन टेक्स फ्रि जागोन नोंथाङा बेनि थाखाय थाइसेबो टेक्स सरकारनो होनो गोनां जानाय नङा बे टेक्स फ्रि जागोन बेबायदि सरकारा बुंदों। नाथाय मोनसे बाथ्राया साननो गोनां बेनो जायफोर बिथांमोना 25%आव सिलेक्टेड जाया माने 75%आथ' सिलेक्ट जानाय नङा बिथांमोननिया मा जागोन बिथांमोननि थाखाय सरकारा माखासे बाथ्रा बुंदों। राजनाथ सिंहआ माखासे बाथ्रा बुंदों जे बिथांमोना गुबुन गुबुन सरकारि साकरियाव पाब्लिक सेक्टराव प्रायरिटि मोनगोन। मा बिथिङाव प्रायरिटि मोनगोन बेखौथ' जों बुंनो हाया। नाथाय जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे बाथ्रा बुंदों मा पुलिसाव लागोन पुलिसाव स्कप मोनगोन होनना बुंदों। जिहेथु आर्मिनि ट्रेनिंखौ फुलै मोनबोखागोन बिथांमोना। राजनाथ सिंह बिथाङा बुंनाय बादिब्ला फुल्लि फौलाद बानायगोन होनना बुंदों बिथांमोनखौ 6 माहनि गेजेरावनो फौलाद बानायगोन आरो बै 4 बोसोर जुदि डिउटि मावोबा थारैनो फौलाद जागोन। आरो बेनिखायनो पुलिसावथ' बिनिख्रुइ खमसिनसो ट्रेनिं जायो नालाय पुलिसाव थिसननायनि बाथ्रा बुंदों हिमन्त बिश्व शर्मा सारा। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन स्टेटनि चिफ मिनिस्टारफ्रा बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो सिआरपिएफनि बाथ्रा बुंदों। सिआरपिएफ माने सिएपिएफ सेन्ट्रेल आर्म पेरामिलिटारि फर्स बेफोराव लागोन बे बाथ्रा बुंदों। थारमाने पुलिस आरो पेरामिलिटारि डिपार्टमेन्टफोराव चान्स मोनगोन होननानै बुंदों। जिहेथु बिथांमोना सेंग्रायैनो थाफिनगोन नालाय बेवहाय चान्स मोनगोन होनना बुंदों प्रायरिटि मोनगोन होनना बुंदों आरो लनबो मोनगोन होनना बुंदों। बै लना ओरैबायदि लन जेराव माने जोबोर खम रेटआवनो लन मोनगोन बेबायदि माखासे सुबिदा मोनगोन होनना बुंदों। गुबुन गुबुन बिथिंफोरा फोसावबायानो कम्पानिफोरा फोसावबाय सोरबा स्टेटआ हम डिपार्टमेन्टआ फोसावबाय जे बिथांमोननो मा प्रायरिटि होनाय जागोन माने डिफेन्स लाइनाव पुलिस लाइनाव पेरामिलिटारि लाइनाव बिथांमोना प्रायरिटिखौ मोनगोन
बेनो लाबा। बिनि अनगायै सरकारा आरो मा सोलाय सोल' लाबोयो बेखौ जों समजोंसो मिथिसिगोन, जिहेतु जोबोद दावराव दावसि जागासिनो थादों। बिदिब्ला नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय अग्निपथ स्किमनि गेजेरजों जाय अग्निवीर बिथांमोनखौ थिसननो थांगासिनो दङ, बै अग्निवीरफोरनि सेलारिया बेसेबां जागोन, बिथांमोननि साकरिया माबायदि जागोन, बिथांमोना मा स्कप मोनगोन। जानो हागौ माखासेखौ नोंथांमोना बुंनो हास्लाबाखै, जाखिनि बुंदों जानो हागौ बे नोंथांमोननि थाखाय थोजासे। नोंथांमोना जुदि इन्टारभिउफोराव बेबायदि कुइसन फैयोबा जानो हागौ आंनि बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे एन्सारखौ होनो हागोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना गोसोआव लाखि 2022 मायथाइयाव खिन्थु 45,000+ रिक्रुइट खालामनो थांगासिनो दं सरकारा, बेबो नायनो गोनां।